गिबि गिबियावनो बड'लेण्ड हालामनि गासै रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय। दायो आं सावरायनो नागिरदों दि मैया मोनसे भिडिअ होदोंमोन। बे भिडिअनि सायाव दायो आङो सावरायनो लादों। मैया बेनि सायाव आं सावरायाखै, नाथाय दिनै आं बे बाथ्राखौ सावरायनो लादों। बे बाथ्राखौ बुंदोंमोन जोंनि मानगोनां बिटिआरनि गाहाय खुंगिरि, गाहाय सामलायगिरि, दुलाराय बर' फरायसा आफादनिबो बारग' नेहाथारि आफादगिरि प्रमद बर' बिथां सार। बिथाङा बुंदोंमोन जेब्ला डिभाइड आसाम 50-50 आलादा रायजोनि गोलाव सम सोमावसारदोंमोन, बे समाव जेब्लानिफ्राय मिटिं गाजेनदोंमोन, राजा लामा हाबथेदोंमोन, बै समाव बिथाङा बुंदोंमोन जेब्लासिम आलादा रायजो मोना अब्लासिम बर' रायजो राजाया जिरायना थानाय नङा। दिनै दुखुनांथावना बाथ्रा, गोबां आफादफोर खौसे जानानै दिनै बिटिआर सक्ति खालामबाय, बेनि उनावबो दिनैसिम गोजोन थासारि जानो हायाखै। गावजों गाव एना एनि, बैनि सक्तिया देरसिनमोन, आंनि सक्तिया देरसिनमोन, बेफोरबायदि जानो थांगासिनो। मानाव गेदेर सार, गुरै खावलायो, रायजो राजाफ्रा दासिमबो गोनो गोथो जानानै दं। एनडिएबिनि दिनैसिम गासै एनडिएबि बिथांमोननि रिहेबिलिटेसना साक्सेसफुल जायाखै, आद्रा दं। बेखौ जों गुरै मावफुङो। बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनो गोख्रै नाजायो। सारा बुंदोंमोन न'खर न'खर साख्रि होगोन होननानै, बेयो नंखाय नङा। गोबां दैदेनगिरिनिफ्राय, गोबां सुबुंफोरनिफ्राय खोनानाय बाथ्रा, आरो बे बाथ्राया सैथो। बियो 2 बोसोराव टटेलि फेलार जानानै दं। नैथि सेल्फ हेल्प ग्रुपनो रां होगोन होननायाबो नंखाय नङा, बेबो रोखा गोबांनिफ्रायनो खोनानाय। बेबो 2 बोसोराव दिनै फेलार जानानै दं। थामथियाव गासै एनडिएबिनि रिहेबिलिटेसना दिनैसिम मावफुंजायाखै। ब्रैथियाव रन्जन दैमारि सार, बिथाङाबो सासे बिटिआरनि सागानगिरि, बिथाङा दासिमबो उदां जायाखै। उदां जानायनि जेबो खौरां गैया। सरकारनिफ्राय नाजानायखौ रायजो राजा बिथांमोना नुवाखै। बाथियाव दं, गोबां सुबुंनिफ्राय खोनानो मोनदों जे बड'लेण्डनि बिटिसिनि एबा मोन 18टा डिपार्टमेन्टखौ आसाम सोरखारजों मानो लांजाखो, बियो दानि बिटिआरनि थाखाय गोनांथि नङा नामा? दिनै रायजो राजाफोरा बुजियाखै। दिनैसिम सारखौ सासे थगायसुला, फान्दायसुला, सोरबा पलिटिकेल पार्टिजों बायजाबाय, सोरबा CM-EM जों बायजाबाय, बेफोरबायदि बाथ्रा गोबां खोनायो। नाथाय बेफोरबायदि खोनानो मोना। जों बेखौनो हास्थायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।